Bye, này cái nè. Bên đây, bên đây. Này ba này. Boy là param ni, đi làm cái này. Đây là cái ba. 사근 lấy 사근 말아보나. 아야 로보라 싱어 타바이나 키워하시면은. 이거 로보도. 로보라니. 네. पूरा गोंगरी गाड़ी लाभ है तुमने गोंगरी go let's go हाँ नैसे बैयाव दिरुंगा गोबा जाबायब्रा दोंसे दोंनैल' गगोनसो नामा खादेबावनांगौलै suruh Istana ओंखारनानै थिखांबानो जायोलै सिगाङाव फैद्रायबायना एसे नोंना ब्रेका कहाँलाय ब्रेका गोलावद्राय खाबाय सिगाङावहाय देखो Parang puno pa na like para ma
भाराखौनो हरबाय फिना wah ini hasil perjalanan ini Parama ini logoफोर मैलाफ्रा दं आरोना हनै मुरि लाबो नाकि मुरि ना lagi nodeng ding मुरि सस्ता दामो दिदेन सस्ता दामो जायगा मोनफैबाय जों जायगा नै ओइ आस्ते इस्तेना माइगोनलै Karma kerap lagi beli. Ontai henang ni istana. Istana ugrane nengda mahal jagan sama yo. Bosta ki bosta. Lawai deng ni dini. Bosta usang lagi pula. 40 টাকা কমে টেন্ডারলে लामायानो टेन्जारलै जोंना नै साहा फुदुंना फुना नै इलाय जाख'लायनो हायो मुरि लाबोदों मुरि फुदुंग्राफ्राबो हनै गेलेबाय थादों नै नोंसोर आराम गुदुं थानो मोनबासो नै लाबोबाय जों नोंसोरनो बस्ता लाबोबाय दरजाखौ सोबानो जायोरा जों दायो जिगाब माबाखौहाय गुन्दैखौ ओरैबायदि होदेरबाय आरोना नै गोदान लेथ्रा जाजोब्बायमोन नालाय होदेरजोब्बाय आरोना बेबो होजोब्बाय साफा जाबाय आरोना जाबाय Yo kau ma yo thau ma mayaku Boria जाबाय आरोना नै
एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना माबायदि मोनखो जोंनि दाउ फार्मखौ नुनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना बयबो नुनाय बायदि एसेनोसै लोगोफोर गुड नाइट बाय बाय